दिनै खुंग्रिङाव माने मोनसे जाफेरै जाथाय जानानै थांबाय। माने दिनै सोरांसि माने 5:30 टाइमाव खुंग्रिं बाजार जानो फैनाय हारसाफोरनिफ्राय माने माखासे सिनाय मोनै दुथांफ्रा 2 लाख रां माने दाबिनानै लांबाय। बिनि थाखाय दिनै बेवहाय खुंग्रिङाव जे हारसाफोर फैदों बिथांमोनहा दुखु फोरमायदों। मानो होनबा बिदिनो खस्थ' खालामनानै जानाय हारसाफोरमोन बिसोरो बेवहाय माल बायदिसिना बायनो फैदोंमोन। बिदि समावनो दिनै सिनाय मोनै 3 दुथाङा बाइक गंसेजों फैनानै माने बिसिनिफ्राय सिलाइ पिस्तल थुथाबनानै 2 लाख रांखौ दाबिनानै लांबाय। बिनि थाखायनो गुलुं गुजुं थासारि दिनै खुंग्रिङाव भिडिअ खालामबायना दसे ओरैबायदि गुलुं गुजुं थासारि जेबो माल फाननो हायासै। दिनै नै लोगोफोर नायदो, नै मालफोरखौनो बोख्लायासै। बेफारिफ्राबो थांफिननोसो नागिरबाय। जेबो माल बायासै। मानो बिदि खालामनांगौ दे। बाजारानो दिनैजों खनबाल' जादोंमोन आवजारनिफ्राय लाबोनानै। दा खनबानि गेजेरावनो बेबायदि जाथाय जाबाय आरो। दुखु फोरमायदों जाय लांजाग्रा बिथांमोनहा, जाहाथे उन समाव बेबायदि दाजाथों।